हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैहाय जोंहा सासे लोगोआ हनै फारखं बायनो नागिरदों, बेयावनो दसे ब्लगिं लानोसै। दा मोना सम दे मोनाबाय, मोजांबो नुमा जानो हागौ। दा आङो नोंथांमोननो देखायनोसै बेयाव माबायदि फारखं मोनो। माने हायाव उन्दुनो खस्थ' मोनबाय जाहैदों, ओंखायनो दा फारखं लानोसै। दा नोंथांमोननो देखायनि आं एसे। नैबेयो मेन रड जाहैबाय, ओमफ्राय जोङो नैबे दखानाव हाबगोन। नै ओइ मोजां नुवाखिसै मोदानबायलाय ना नै बेबायदि उन्दुग्रा फारखं बायनो नागिरदों। दा सिङाव हाबनायसै, बिदि दङ। नायबाय नायबाय नै है बेलाय माथो ओरैबायदि जिरायग्रा खालि बे उन्दुनाय माबा माबि सिटल' मोनगोन आरो इयावहाय नायना लादो नै। ओरैहाय नै बिदि सियारखौ बायनांगोनलै देनांहाय स्टुडिअ लुबा भिडिअ खालामनो। नायना लादो, बासन बुसन मोनजोबगोन गासिनबो। वाव नायदो नै बरिया बरिया दंलै। नै टेबोला साहा लोंग्रा टेबोला बेजों सेकदां। ओमफ्राय बेबा मा जाखो? अच्छा ये दोनों सेक है क्या? ये दोनों सेक है अलग अलग आलदा आलदासोनो लोगोफोर। माने बे फिसाया माबायदि टेबोल फसायो नोंथांमोना? माने आलदा आलदा सार बे फिसा थुल साहा लोंग्रा। ओरै बे मा नै गद्रेज बायदिसिना दङ, ओरैबायदि साफा साफानो नै। नोंथांमोना बेफोरबायदि मार्केटनि भिडिअ नायबाय थानोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेसेबां हायो एसेबां सेयार खालाम। बेबायदि सफा बायनांसिगोनलै, होस हानाय नङालै सयथिबो बिदियाव जिरायनो। ओरैहाय सफाबो मोनो नै बिदियाव उन्दुनो मोनफैबाय लोगोफोर। बेनो जाबाय उन्दुग्रा बिसिना फारलें ना मा होननांगौ जाखो बिदिखौहाय। गोगोम खानो गाहायनो, होस बायनो हानाय नङालै बिदिखौ। आङो दा नै बिदि थिखोना लांनायसो जाहैबाय। उन्दुग्राखौ नैखौ फसायदोंमोन आं, गुवार ग्लां ग्लांनो बायनो हानाय नङा। ओरैहाय सफा दङ नै दामि दामि। जाबायलै दस्रायाव थांनोसै। ओरैजोंहाय माबाग्रा, ओमफ्राय ओरैहाय सफा बायदिसिना दङ नै नोंथांमोननो देखायजोबखाबाय आं। नै बिदिखौहाय बिदि खालामलांनांगौ गंसे, नैबे फिसाया। ओरैबा मा मा गोलैफोर फुथुग्रा बायदि बायदि दङलै। दा बेखिनियानो लोगोफोर बे मार्केटना। ये कितना का है सर? 2600 दे दो। 2400 जाहैदों इयो बे फारखङा नै। मोजां देखायनि आं नोंथांमोननो। एसे आखाइया लिमोनलाबायदोंलै नै बेनो फारखङा 2400 लागोन। आपका दुकान का नाम क्या है सर? दुकान का नाम क्या है? दुकान का नाम क्या है सर? दुकान का नाम क्या है? फर्नीचर का सुनने नहीं दिया। गैलेक्सी फर्नीचर। बोलने के लिए नहीं आ रहे मेरे को। गैलेक्सी फर्नीचर। गैलेक्सी फर्निचार। गोराथार नामा लोगोफोर, बुंनोनो रोङा जोङो बिसिनि नामखौहाय। नोंथांमोननो देखायबाय, माबायदि नांदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय।